wait खालामबाय फायदों होनबा गुसिंग्रा जावनो फायदों नै गुसिंग्रा गला मे बोरो गटङा बोरो गैला गोमाबाय थै जाम्बासलिनो दि नागिर मोनबाय ना मोनबाय फै ओइनो दा जाव गुसिंग्रा जावनो फायदों र' गुसिंग्रा राजानो माबायदि खिथु जागा मा होनो फानब्रेलाय लांनायनो ए दाउला दाउफोरनि बायसा आया मैले अ जाव नै मोनथारसिगोन ए फट'खौ नागिरलाय दोङो ना दोङो जाव लांथारनांगोनलै दिनै जाव माने जोङो खासि हाग्रा जा फैदो आरो ना दैमाफार जा गुसिंग्रा जावनो फैदो खासि हाग्रा गोजा माने बोथोरानो दिनै बोरैबा माने ओमफ्राय पिक्सारखौनो मोजां खालामनो हायाखै दे नायफिनदो गुसिंग्राखौ नुबाय मा दोनै गैला गोमाबाय लामा गरङा नोङो नायो मोजां एरल'जोब ओइ फार्स्ट टाइमावनो गरं गोमा जाबाय ओमफ्राय नेक्स्ट टाइम ओइ मोनसे सब जावग्लुंजोबनाय गोजा इफोरो नै इखिनि साफाया सब जावग्लुंजोबनाय गोजा आरो ना माने गुसिंग्रानिनो जावनाय गोजा आरो माने हालेवनाय बायसा नुखाजोबदो आरो ना एकदमबारे सब इफोरो ओरैहाय सब गुसिंग्रा जावनाय गोजा आरो ना जायगायानो सब जावग्लुंजोबनाय मैगंफोरनो हामखालाय लांबाय आरो एकदमबारे नै दा जोङो जावगासिनो आरो ना जाव ओइनिबो खोमा नायोबो नाय नोङा जाव खोमाना दे बारो जाव माबायदि नायनि आया फायफालायगोन दिलै दङ थांबावदो गरं गोथौआव गोदोरफोरा बाहाय गरंखौ गोथौ खुरोलै गोदोर नालाय खुरनो हायो माने फिसा बासै थौलेयावनो थालाबायो आरो अखा हाबा माने दै हाबो नालाय ओंखायनो बोरियाव फैना थाफायो आरो ना बाहाय गरं खाथियावनो मोखाङाव फैना थाफायो अखा हाबा जावनो मोजां जायो आरो ना ओइनियाव फुरथिलाय लांदों ओइनियाव फुरथिदों बाल ओंखारफिनदो फनसो फायलांबायलै बोरो माला ओइनो फिसाथारख' दे लोगो नागिरलाय ओइनो मासे ओइयाव माने जावखोन्दायावनो आरो सोरबा जावना गालांनो मोनिफोरा आरो खुरफिनना थादोलै माने ना ओइ सिङाव नोङा नायो गैला खोमालै गोमालायबाय लांथारनांगोलै दिनैबा हले है माजों मा ट्रेक्टर स्टार होदो आंलाय मा दायो ना मा गावखौलै थांगोन साबिदे खिथाव जाफ्लागोन हले एन्जर माबानिया एन्जर लायनो मा होनोमोन गुसिंग्रानिया नोङो हाबलांबाय हाबलांदो ओइ जाव ओइ मानखौ लांथारनांगोनलै दिनैबा हले आसला फायदोंमोनलै ससे खारलायफिनदो सिङाव हाबलांबावदों माने ससेयाव फायथा फैदोंमोन आरो ना ओइ जामासे दिनै हले जागोन नालाय थारनांगोलै ओइ जावनांगो साबि खोमानो मोना हले लाखै जाव ओइ फायफ्लाजोबगोन एसेबां गरगर जाबा नङा गोबा जाव होमबासो मोनगोन आरो ना नङाबा फायफाबा मोननाय नङाबा लाय फबफिनजोबखागोन एकदमबारे मोनबाय ओइ नाय थिगा ओइनो ट्रय इदि फैबाय गथाङो मानि जाबाय आरो नैजा गरंसे दंबावो नै गरंसे दंबावो आरो ओइजा गरंसे दंबावो हाबलांबाय खोमालै जाव थैबाय जाथारजाबायलै नङा खर'आ गैला खर'आनो गैला नाला जाबायलै खर'आनो देरहागोन आया माथाम जाबाय आरो नै गोदान खाथासे जावनो थांलायबाय आरो ना
Nijinya bos arah masih memboleh segini. Ang nagirdemon ang gorong nagirdemon sih. Tapi berapa? Jauh baik nei. Jauh pelang lele. Dia malah bro. Oh, gelising mana sih? Ebar ang walk lain. Ang walk lain sudah yo. Ang walk lain ni pada gorong kan sih. Oh, ayo mana cycle langgan namun. Macam talai. Tuh, taksi. Roh. Kita jalan tangan aja. Cycle hidan deh. Arah jangan. Kita jalan lang thar ni. Ayo mana alisan tangan kertas mulai. Abi mana emprai. Ika cycle hidan deh. Tapi sih. Jauh ne. Cycle hidan apa ni? Ya. Oh. Ya. Bisa. Hey. Wih. Hey. What? Kalau mana? Hai dah bang. Point. Bả thằng bồ đưa bé khát chim kẹo. Ai lá re. Thôi, thằng bồ đưa lên. Kurang aja thằng gì. Ulang. Ya. Masih sibuk lagi lelang bra. Hot ini urung siapa nama bra? Hei. Đừng mà lấy. Xiên về ơi này. Wala ho. Tu boleh bariau. Gusingra jauh hai. Hei. Toe. Oi, apoi. Nih ya, hai. Oh. So guys, जोङो जावनाय सिना जेबो नाथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय जोङो दा साइकेलैनो थांग्रोनोसै थ'दो लेट्स गो आबै ओंखारबो Cewek nih sini abi tagraya abi tahu kibau tuh karena oh menurut saya kok pas mau nomor ini Poi. Jamar dulu na? Asal teh. Abi. Deh, usur. Jamar dulu. Deh ke. Deh. Jangan tadi Gusingra lain ke. Ini hoफाय जोब्बाय आरो ना माने ini होफाय जोब्बाय ini दौना होजोब्बाय ini उदैयाव थांबाय दा wait दा जों दैबो दौना होनोसै बिनो salah dusta dese जाबोन मानि माथामानो उदै बुंखाबाय ना साला tuh tanya tuh so guys video begini aja आरो ना bye bye